Welcome to my YouTube channel everyone. Diनै गोबावनि उनाव दिनैसो माने भिडिअ लाबोनो मोनदों आरोना ओमफ्राय दायो जोङो माबा माइ लामबाय थादों ओमफ्राय बे माइ लामनायावनो थांनो नागिरदों मामिमोनबो दोङो आरो माइ लामनायजों लोगोसे गोखै बुस्थु जाखागोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ थुदो इथिंहाय गारि हायदों नै मानसि फिसाया जिङाव nih, hai Han, Zulika, Gobo sampai mana rena video labi, ay malam tu sama mami yang ayong, so nai lang dia video ke, lagi se, nasi basket sama lasnya, ay lah, ilai malam nih. Tachan do azu asai heu jogon tu. Maha. Khara khatalai nङो. Boy lai tisi jogon ja goborki bariयाव. Yo जिरायनोसै माथो सेन्देलालाय हा इथामुरिया माथो नै जाबाय थादो आदा दावाय जानानैबो जाबाय थादोलै गोथाव हर खुगाखौ हानलायनायनो हा होन बाबा जाना खिथि दे इदि जायो नै मिथा मुरि दा जागोन ओमफ्राय इयावबो दङ बानलु आरो संख्रि बागान गय बारिखौ इच्चा मोजां नुहुरदों हनै ने गय बारि जाबो दुब्लियाव इदि गायबोला बारि मोजां नुगोन ने मामा बियो मस्त जासुलि आरो बाबा नै ख्रिस्टमासनि बेनार सोरां हादर हांग्रा लामा मासि जासुलि नोंलाय गोथाव होन गोथाव र' Wait. Ma soba belai hara. Allah. Serbi serani mama. Serani. Ha? Serani eh. Nusani maya mobi mancia oi. Mobi mancia. Mobi. Be. Kutuk kilahan ni mai. Kau nas lang na isa ni mai kada. Ma? Si mana nama bedang? Makam dong lang kada. Sudah. Aha. Kudu wow. Hasilong. Oh. Sandi bele. Nih. Dia mana itu? Mati, kayak mati. Itu bukan. Bau di kamsi ni ang kuya. Mana tima ya lah, tima. Sudah mana mai dena. Mai lampaiदों जोंहा बेखौलाया दोन आया माइ लामदों आरोना न'आव सेख्लायाव माने माबाखौनो मोना सान्दुंखौनो नाङा बेनिखाय इयावनो लामफैदों न'आबो खाथि नालाय ओमफ्राय जोङो इखौबो जानो लाबोदों आरोना मिथा मुरि होनो इखौ Ani nanu kata. बायो सोरानो बोरमा दा फुङाव होनि
दा फुंगाखैनि मा जानो tangkau dabai anu ya tangkau dabai anu ya tangkau dabai जिगिर गायदों आरोना लोगोफोर anu ya tangkau नोलाय ABCD फरायलाय ABCD sit ए बि नै आहा सामथाय बाबाय बोखाना होदो नै बोखाना होदो बोखा ahani ayo नै जाहा बियानैया सामथाय बोखाना होयो देदो इलाय आरो रोंखो इलाय मोनसे इलाय रोंखो इलाय बोखादो इलाय याव खानो मा खानो मा दागै खानो Dunda aku ya. Tingkasi. Ya kan udah. Kana dunda dah. Kana dah. Usulang si ama. Kana mu. Usulang si. Tinggal. Nah, kajiया जाहा जानोसै दायो बेनोसै फानलुखौ साला नों जागोन ना जाया Takut. जागोन dulu tuh Pakai dulu. Iya deh. Udah lah. Udah. फानलु बेगरा गोलैबाय नै फानलु बेगरा Coba di kamar hidang. मा Asyum les. मायो wow जानोसै जायोबा नोंबा होलालां Ang. Umpai ini meguna alu tasibet. मासे हामा हावैलाय Alu बे enak. अमृतानि फिसाजोआलाय mereka haide hondo Lawa hayakut. Kuda ya kita. gaत्र hormaबो Labu baik. gila nah kasih jeli haya apa जानायसै Tet. गोथाव नै नोंसोर लुगै लोगो गोथाव Kuna. जादो Ang. जादो गोथाव होनांगौ रोंथिंबोसो बिदि बाम जाना जानाङा दख'नाया रुहिजा पानी खुजले कूद पावो satu बोरमाया सोरनि Ini. Tuh. बै दै गैया जादो Saya ada. गैयालै जा Hai, tunggu. Alu baik. हांसो राजा जेटनेल जेटनेल मा होनदों सोरथो दङ सोर दङ न'आवहाय फैबाय ओंखाम जानो फैदो आरो ओंखाम जानो फैदो आरोना ओंखाम उखैसोबाय मुलिबो जानो दोङो गुजुनाय जानाया
न'आवबो लामदों माइखौ बिनि नारेंखौथ' मोनजासायासै थाइसेबो दायो माइ हुखांनो नागिरदों आरोना एबारे साइकेलजों सालायनो हांबाय आङो माइखौ लायनोसै दायो थांसै लांनोसै स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैबा खालामनो हागोन बाय बाय